लाइमोनफोरनि आरो बर' फिसाफोरनाव दङ दा बेखौ लानानै रावबो कमप्रमाइज खालामजाया बड'लेण्ड आरो बिटिआर फारागथियाथ' गोबां दङ बे मोनसे 6 सिडुल आरो स्टेटनि आन्दाराव दङ आलादा रायजो मोनोब्लाथ' सब बे मोनसे मिज'रामफोर बादि अरुणाचलफोर बादि मेघालयफोर बादि गावहानो सीएम थागोन गावहानो पुलिस थागोन गोबां बे स्टेटजोंथ' जों कम्पेयार खालामनो हाया जोंनि काउन्सिलखौ नाथाय आं बेखौनो बुंनो सानो दिनै आं मैया दाखालिसो त्रिपुरानिफ्राय फैदों त्रिपुरानि सुबुंफोरा वारियार होननानै गावसोरखौ लायो आरो बिथांमोनहा जुजिदों बिजेपिजों सरकारजों बिथांमोनहा जुजिदों बिथांमोनहा मोनसे समाव बिथांमोनाव राजखान्थिया त्रिपुराफोरनिजों जोंनिजों फ्राय मिलायो बिथांमोनावबो मोननै राजखान्थि दोलो दं आईपीएफटी आरो त्रिपुरा मथा दा जोंनावबो मोननै राजखान्थि दोलो दं बीपीएफ आरो यूपीपीएल दा बिथांमोनहा आवगायहाय आईपीएफटीजों आरो बीजेपीजों सरकार खालामदोंमोन काउन्सिलखौबो खुंदोंमोन नाथाय CAA प्रटेस्टआव त्रिपुराया मोनसे रायजो दंखायोमोन राजा दंखायोमन नाथाय बिथांमोननि रायजोआव गुबुन देशनिफ्राय गोबां हाबफैनायनि एगेन्स्टआव बिथांमोना CAA प्रटेस्ट खालामदोंमोन बे समनि आईपीएफटी लिडारफ्रा गावनि हारिजों थायैयावलाय बिथांमोना गावनि हारिनि एगेन्स्टआव बिथांमोना त्रिपुरा मथा खुलिबाय त्रिपुरा मथा खुलिनानैनो बिथांमोना काउन्सिलखौ दिनै त्रिपुरा मथाया सासन खालामदों दाखालि बावै बीजेपी सरकारा बिथांमोनजों एसेम्बलि इलेक्शननि सिगां गोबां सावरायदों दिल्लीयाव बिथांमोननो फैसा अफार होदों आरो बिथांमोननो गोबां मा होनो ओरै खालामगोन होनदों नाथाय बिथांमोना जेखौबो मानियाखै बिथांमोना बुङो जे ग्रेटार त्रिपुरा नङाबा जों एक्सेप्ट खालामा आरो जों जुजिगोन जेनब्लाबो देरहाब्लाबो लड़ेगा होनदों हारेगा जीतेगा बाद में लेकिन लड़ेगा होनदों महाराजाया आरो बिथांमोना ग्रेटार माने त्रिपुरानि अनगायै जेखौबो एक्सेप्ट खालामा होनदों दा ओंखायनो जोंहावबो आरो जायफोर दिनै बड'फाखौ मानियो बड'लेण्ड इस्युआ बयनिबो दा बेखौ लानानै रावबो कमप्रमाइज खालामजाया लाइमोनफोरनि आरो नङा आरो मालाबाबो साननो नाङा दिनै बड'लेण्ड इस्युखौ सोरबा पिकआप खालामफैयाखै बेखौ साननो नाङा गाबोन समफोर लाइमोनफोर फैगोन बे इस्युखौ पिकआप खालामलांगोन बे बिथांमोना बेखौ दैदेनलांगोन आरो बे जेनेरेसन टु जेनेरेसन फैबाय थानाय आफाद ओंखायनो जोङो त्रिपुरा मथानिफ्राय बा त्रिपुरिफोरनिफ्राय एसे सोलोंना लानायाबो मोजां जे बिथांमोना 1 नाम्बार जाथिखौ दोनो 2 नाम्बाराव बिथांमोना जाथिखौ दोनो 3 नाम्बाराव बिथांमोना जाथिखौ दोनो माने जोंबो 1 नाम्बार जाथिया 2 नाम्बाराबो जाथि 3 नाम्बाराबो जाथि ओंखायनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा जेलानाखि गोबां मास गेदारिं खालामदोंमोन जाहान लेंगा राज लेगा होनखादोंमोन रायजोखौ नङाबा जों मानिया होननानै नाथाय गोबां रायजो राजायाथ' हयथ' हास्थायदोंमोन खोमा एनडिएफबि बिथांमोनाबो हयथ' बिटिआर एकर्ड जाबाय दा ओंखायनो बिटिआर एकर्ड जानायनि उनाव जोङो एनडिएफबिनि इस्युखौ जेरैबायदि जानांगौमोन जों जानायखौ नुवाखै बे हसा खोथा रावबो दुखु मोननानै लाब गैया हसा खोथाखौ जों हसा बुंनांगोन एनडिएफबिफोरनि इस्युआ जेरैबायदि सल्भ जानांगौमोन जेरैबायदि बिथांमोना जेरैबायदि सन्मान मोननांगौ आत्मा सन्मानै थांना थानांगौ गुबुन आर्मस माने रिभलिउसनारिफोरजों जेरैबायदि जादों मिजुफोरजों बोरै जादों जेरैबायदि बिएलटिफोरजों जादों बेफोरबायदिया जानांगौमोन जायाखै मा खारनाव जायाखै बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै जों इस्युखौ जोङो नारसिननो नांगोन आसाम सरकारखौ नङा होमबा 1 नाम्बार जाथिया 2 नाम्बार जाथिया आरो 3 नाम्बार जाथिया आं बेखौ सानो